मिडियानि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दि जोंनि बे भुटिनालि टु बेंटल थांनाय बे लामाया दिनैहाय जोबोद नैबे दालाङा जोबोद गाज्रि जानानै दं। बावहाय माखासे जोंना फरायसाफोर दङ। ओरैहाय जोंनि दैमालु हाइ स्कुल आरो एम इ स्कुल दङ। बे बाहाय हाबफैयो रानिपुर ओरै बाथाबारिनिफ्राय फैयो बाहाय दिगदार जानानै दं। आरो बिनिफ्राय ओरै रानिपुराव मोनसे गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुल दङ। बावहाय थांनायाव माखासे फरायसाफोरा जोबोद खस्थ' जानानै थाबाय। नैबे दालाङा गुब्रुबाय दैजों। बेनिखायनो आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जोंनि सिडली समस्तिनि MLA सार बिथांखौ आं गुरै खावलायहरबाय जाहाथे गोख्रैनो नैबे जोंनि दालाङा भुटिनालि टु रानिपुर बा कलेजाव थांनाय बे बेंटल कलेजाव थांनाय बे दालाङा गोख्रैनो जानांगौ। आं मिजिंथिदों बे खम समनि बिथोरावनो बिथांमोनहा जाहाथे इनिसियेटिभ लायो। आरो लोगोसे जोंनि खोनानो मोन्दों जोंहा दाख्लैहाय नै माख्रायाव माखासे दै बारनाय स्टुडेन्ट माबायाव दिनैहाय बिटिआरनि CM सार प्रमद बर'आ बिथांमोननो एखे फ्रि बास हरनाय जादों। आं बेखौ खोनानो मोन्दों। जोंनो बेखौ नांलायलायला जाहाथे जोंनि नैबे थांलाय फैलाय दालाङा मोजां जायो। आरो माखासे जोंनि थांनाय फैनाय बे फिरफिलि सालायनाय गारि सालायनाय बाइक सालायनाय जोबोद खस्थ' जाबाय। जोङो एखे गोजानजों सोगिदिंनांगौ जायो आरो बेथ' आवगोलनिफ्राय गिबि दिनैहाय 4 बोसोर जाहैबाय बेजों भुगिगासिनो दं। बिथांमोना जोंनि माखासे बिटिआरनि माखासे लिडारफ्रा जों बेजों थांलाय फैलाय थांखायो आरो मिथिखायो बे लामाया जोबोद गाज्रि जाबाय। दैज्लां फैबा ओरैबायदि खस्थ'। थ' बिदियाव मिथिसेयावबो दिनैसिमबो जों इनिसियेटिभखौ लानायखौ नुवाखै। ओंखायनो जोङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोङो बिटिआरनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायबाय जाहाथे नैबे दालाङा एसे थाबैनो माबा मोनसे एसे थाबायजानाय मोनसे बानायनो हायो बेखौ इनिसियेटिभ लागोन। आं बेखौ खावलायनाय जाबाय। बावैसो सान सिगां बे दालांखौ जासिगोन होननानै MLA सारा बेखेवनाय जादोंमोन। बेखौथ' मोनथिदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेखौ बानायनायखौ नुवाखै। इन'ग्रेसनाथ' बेयाव खालामबाय थिनालियाव होदों नाथाय दासिमबो बेनि मोनसेबो मावनायनि लाहार फाहार लायाखै आरो लहा गंसे अन्थाइ थरसेबो गारनाय जायाखै आरो फरायसुलाफ्रा जोंना दैमालु EMN हाइ स्कुलाव खमैबो जोंनाव 200-250 दङ। बिनि गेजेराव माखासेया हमनानै 0.5% मथा मथि 100-150 जना थाङो आरो बिनिफ्राय